खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव बिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि बेलासि समनि सुंद' भिडिअजों लोगोसे गोजोननाय जासिहरग्रोबाय। स' रायजोफोर दिनैनि भिडिअआ ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव नखर सिफायनायनि भिडिअ। नोंथांमोना आंनि उनथिं सावगारियावहाय स्क्रिनावहाय पिक्चार नुगासिनो दंखायो ना? बे सावगारिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। जाथाया जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि गामि होननायनिफ्राय बेनिफ्राय सोमजिदों आरो आं इसेबां बिनि जुलि जाहैनाय जायगाखौहाय मिथिया, नाथाय जाय हिनजावसाया गावनि हौवाखौहाय एबा बिहाव बिखुनजो सानै गथ'खौहाय गारनानै खारदों, बे हिनजावसाया जोंनिनो गामिनि। बेनिखायनो आङो ससियेल मिडियायाव मोननायजों लोगोसे बे आइजोनि भिडिअखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फोसावनानै होनो थाखाय आरो जेसेबां हायो एसेबां गोख्रैनो हमनानै लाबोनो हानाय खाबुखौ जाहाथे मोनो, बिनि थाखाय आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। बे खारनाय आइजोनि मुङा जाहैबाय प्रेमजिखा, बिफानि मुङा हालां, बिनि बिफाया मुलिबो फाननो रायजोफोर, बिमानि मुङा बिबारि। आदै हालां आरो मादै बिबारिनि फिसाजो बे प्रेमजिखाया खारनानै दङ। मोनथिनाय मथेब्ला सप्तासेनिबो बारा जाबाय आरो बे हिनजावा जुलि जाहैनायनि उनावहाय बेहा सानैबो फिसा दंखायो। दा गुबुन सोरबा गोसो थोनायजोंहाय खारलांदों होननानै बुंदों। मोनथिनाय मथेब्ला उदालगुरि जिल्लानि सोरबा सासे सेंग्राया बेखौहाय कल खालामहरनानै बेखौ लानानै खारदों होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों रायजोफोर। दा प्रेमजिखाया दांसिबारियाव थानाय सासे गावनिनो बिमायं, बेखौहाय बेमारवाला जानायलाय बेखौहाय नायनो थाखायसो थाहैदोंमोन, नाथाय बे जायगानिफ्रायनो बे प्रेमजिखाया गारनानै खारदों। दा बेनिखायनो जेरैखिया जाया नर्थ इस्टआव थानाय बबे जायगायाव खारखोमानानै दङ, गामियावनो जा सिटियावनो जा, जेरावखिया थाया मानो सोरबा जुदि बे हिनजावसाखौहाय नुसनदोंब्ला नोंथांमोना हमनानै हरनो थाखाय लाहार फाहार खालाम। मानोना नखर सिफायना खारनाय बे हिनजावा मोनथिनो मोननाय मथेब्ला बियो गावखौनो फिसाय गैया होननानै थगायदोंमोन होननानै बुंदों। दा बेनिखायनो आङो आसा खालामदों जायहा लानानै थांदों, लानानै खारदों, बियो जाहाथे बे हिनजावखौ थाबैनो हगार हरफिनो। आरो आंनि खोनानाय मथेब्ला बिमा बिफानिबो माखासे दाय दङ। दा बिमा बिफायाबो बेबायदि साननो नाङा, फिसाखौ जुलि हरनायनि उनावहाय मा जागोन मा जाया, धोन सम्पति मोजां गाज्रि बेफोरखौहाय साननायनि उनावसो जुलिखौ हरनांगौ। दा सानैख्लाय फिसा थाखांनायनि उनावहाय जुदि बेफोरबायदि खामानिखौ मावनानै होयोब्ला बियो मोजां नङा ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? बे समाव खोनासंदो बिसोरनि नखरनिनो बिहाव बिखुनजो आरो फिसाया मा फोरमायदों। खारथारनाया न'निफ्राय थांथारनाय गोमानाया माब्लानिफ्राय? न'निफ्राय गोमाथारनाया सुक्रुबारनिफ्राय गोमादों। सुक्रुबारनिफ्राय जा थांदोंना गैया फैयाखै। माने देवबाराव बिस्वरावहाय थांदोंमोन, फैफिननो नागिरदोंमोन देवबाराव बेलासि सुक्रुबाराव थांनानै मा खावलायहरगोन नोंनि बिसिखौ फैफिननो थाखाय? माने फिसा सानै दंहाय, फैफिननांगौ बहाय दङ फैफिनदो फिसाफोरखौ अननानै। फिसाफ्रा गोदाव सोराव जाबाय, ओंखाम संना जाहोनो, लंपेन्ट सुनो, सि गस्ला सुनो। दा आंनि फिसाफोरखौ सोरजोंबा थांदों सन्देह खालामदों? थांनायाथ' बिजों थांदों, बिजों दंहैयो। नों सिगांनिफ्राय मिथिखायोमोन नामा? आं सिगांनिफ्राय मिथिखायो, माने आं फन हरखायो। बादा होदोंना होआखैमोन? आं बादा होदोंमोन, रायदोंमोन, बबाव मानियाखिसै। गावनि मन थांबाय। मबाइल लायोना लायामोन? मबाइल दङ बेनाव। सिगां आंनि बे मबाइल सिमखौ लायोमोन, बिजों रायज्लायबाय थाखायोमोन बियो। माने सानफ्रामबो बुलानो अयथिं मोनोमोन। माने बे सेंग्रायाबो रायज्लायखायोमोन, माने रायहरनोमोन आङो बे माबाखौहाय, माबायदि रायज्लायबाय थायो नोङो, मानो बिदि मायो रायज्लायबाय थायो नोङो, रायज्लायनो नाङा मानो नाङा होनना बुंखायोमोन, बुजायखायोमोन न'आवबो।
गैया खोनासङाखै इयो बेसेबांसो बैसोनि जागोन नोंनाबो अनुमान बिदिनो 30 बोसोर थांबाय 30 थांबाय बिदिनो अनुमान माने आङो माने फिसाफोर सानै अननानै फैफिनला आंखौ होमबाबो लोमना हमनानै लानानै फैफिननो लाहागौ नोंथां माने इसोरो जब्रा बिमायंआवहाय जब्रा नायनो होनना थाहैदोंमोन बिसोरबो खावलाय लिंहरबाय थाबाय फैथ'दो आंखौ जोथोन आथोन खालामनो होनना फैथ'दो होननानै बुंबाय औ आंनि बिहामजोखौ बिमायंआ थारिखआवथ' आं मिथिलाय बावबाय आराय मास जाहैबाय ओमफ्राय ओजोंहाय जोथोन आथोन खालामनो होननानै लिंहरबाय नालाय थांदो होनबा बिहावबो थांदो होननानै बुंबाय ओमफ्राय गोसो खुसिनो दोनलांखाबाय आरोखि गोसो खुसि बेटारि गारिखौ लानानैहाय गालानि बेटारि गारिखौ लानानै दोनलांबाय ओमफ्राय आंबो होनखाबाय जे जाबाय मोजाङै मावहै खामानिखौ आरो रल नाम्बारखौ मालाबा दारायलायसै न'खराव दावराव जायो होननानै बुंखाबाय आङो ओमफ्राय बि समावहाय गाला होनबाय मा दावराव जानोबान आं हले जोग्रावनायसो बिदिखौ नोंनि फिसा सानै दङ बेखौ गजबना जानांगौ नों सासे बिमा जाबाय होननानै बिदिबो बुंलांखाबाय बियो होमब्लाबो खोनासङासै हनै बिमायाव थाहैनानैहाय आरो बे थांनानै लायबाय खेबथाम थांदों दानसोमाराव थाहैदोंमोनबाबो मा नामथाय हगम क्रिसमिका प्रेमजिखा न'निफ्राय ओजोंहाय प्रेमजिखाया ओजों थाहैनानैहाय बिमायखौ जोथोन आथोन खालामनो नाथायबाय ओमफ्राय उनावहाय बे हौवाया एकदम डिस्टार्ब खालामफैबाय माबानानै रायज्लायहरबाय आङो प्रेमजिखाखौ नांगौ फनावहाय बिदि होनबाय आंनिफ्राय बियो 6000 फैसा जाबाय बियो होननानै बुंबाय ओमफ्राय बिदिनो बियो जालायहरबाय नों मानि थाखाय नोङो माबानांगौ आंनिसो हिनजाव बियो आंनि फिसा सानै दं आंनिसो हिनजाव बियो होनना बुंबाय बे जोंनि फिसालाया थाहैनाया सिगांहायनो गुवाहाटियाव थांदोंमोन बे गुवाहाटि थांनाय समावनो दख'ना एरिफोरखौ दोनजोबखादोंबाबो न'आवहाय ओमफ्राय बे समाव होनदों आंबो होनदों बिफाबो होनदों हाब बे दख'नाखौ मानो लाङा दोननांगौ आं न' गैयाना मा गैया फिसायनि न' गैयाना मा गैया होननानै बुंदों आङो ओमफ्राय फैफिनला होनदां माथो दख'नाखौलाय दोनहैखो है बिदिनो दोनहैथ'दां होननानै बुंबाय दे बे जाबाय दोनथ'नो बे जाबाय ओमफ्राय गोसो खुसि आलासि जाहैदों बिमायंआव ओमफ्राय आलासि जाहैनायावहाय बिमायंआ फैदो प्रेमजिखा आंखौ जोथोन आथोन खालामदो सिखांनो हाया नालाय बाबु सिखांनो हायिखाय आंखौ जोथोन आथोन खालामनोहाय फैदो आंखौ अनदो होनबाय बिदि होननाय खावलायनानै लिंहरनायखाय बे होनबाय बिदिलाय थाहैदो प्रेमजिखा खुनुरुखुम मास मोननैसो थाहैदो होननानै बुंबाय इयो गोसो खुसिनोखा बे समाव मबाइल दंखायो बाबु ओमफ्राय बिदि गोसो खुसि थाबाय मास मोननै थाबाय बे फिसाया फन हरबाय आरोखि बेनो फन हरबाय हाब मालानिफ्रायथो गोसो थोलायदों बे जाखादों आंनि हिनजाव नोंलाय माथो गोसो थोखो फिसा सानै दङ फिसाय गैया होनना लादो इयो आंनि फिसाय गैया रावबो गैया आंनिया फिसाय गैया आंनि फिसा फिसौ गैया आंनिया होनना लाबाय नालाय बेथ' आराम जाबाय सिख्लाहांबाय ओमफ्राय बिदि होननानैहाय थायै थानानै ओमफ्राय मानसिफ्राबो होनबाय बिदि नोंनि हिनजावा खानायसोलै माथो दोनहैनांगौ नोंलाय होननानै बुंबाय बे फिसालाखौहाय ओमफ्राय बियो बिदि लाजिनानैहाय बेटारि गारि लानानै थांबाय इयो लायनो थांबाय खेबथाम थांबाय फैया ओमफ्राय खेबसेनेला बियो फंनैसो बुबोबाय आरोखि मानो फैया होननानैहाय मा दाथ' खबरानो गैया नै जेरावबो मबाइल नाम्बारबो गैखा जाबाय नालाय गावनो सिखोमाना लायदों मबाइलाबो ओमफ्राय दा रावबो बेनि नाम्बारखौ मोनखायाखै बे सन्देहआलाय बेजोंनो रायज्लायखायो नालाय बाबु बे मानिहाय उदालगुरि थिंजायनि होनदों बे दाखाब दहायबो होनदों बे माबाया बे डाक्टारा बासिनि डाक्टारा बिदि होनदों आंखौहाय नुखादोंलै सानैमोन सेंग्राफ्रा सानैमोन होनदों आं जोङो दिदिहाय बिहामजोआ खारबाय होननायखाय उदालगुरिनोहाय मानसिया होनदों औ आं रायज्लायनाय नुखादों बैयाजों रायज्लायदोंथ' बिसोरो होननानै बुंदों ओमफ्राय साबेसेथोमोन होनदां आङो हिनजाव सासे दंमोन ओमफ्राय हौवाफ्रा सानैमोन होननानै बुंदों बिहामजोखौ फैफिनजानो लुबैयो फिसाफोर दं हनै गोदाव सोराव जायोना फिसाफ्रा सानै नै हौवा सासे हिनजाव सासे बियो 9 बोसोर जाबाय
बाबा रानिया रानिया 10 बोसोर बे रानिया बाबा 5.5 बोसोरनो दा फैफिनजानो लुबैयो फिसाखौ बेनोथ' बिदिनो खावलायनाय जाबाय फैफिनला हामगौ होननानैहाय औ औ ओमफ्राय जोबसा लोगो मोना हमनानै लाबोनो सेस्था खालामदो आरोखि बाबुफोर आंनावसो सोंदों आं माबा नैबे जाथाय जानायनि गामिनि उसुं खाथिनिनो मानसि ओमफ्राय बे आंबो बिहामजो जायो आरो सोमोन्दोआव ओमफ्राय गथ' सानै दङ बे गथ' सानैया स्कुलाव हाबो माने जानो लोंनो दिगदार लोमजानाय साजानाय नायनो मानो बे गथ' सानैखौ नायनो थाखाय अननानै जेरावखि थाया मानो फैफिनदो नोंनि फिसायाबो हास्थायफिनखादों आरो बे न'खराव नोंखौ बुवाखैबो सोआखैबो नोंखौ अननानै दावदाव खालामनानै जाहोदों लोंहोदों जेनिबो आंखाल गैयामोन मा साननानै मारै खारदों जों मिथिया थेवबाबो खारबायबो खारदोंब्लाबो नों अननानै न'खरखौ गोसोखांनानै फैफिनदो आरो